थाबाय आं रडआव थांदों रडआव नोंथांमोना नायलांबाय थादो थांसै आरो बिमाखौ गय सिंखावनो होदों आङो रेडि जाखाजोब्बाय नै थांसै लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासिम नाय मबाइलानो आंना सुइचआनो माने बया जादों आरो नै सुइचआ नायलांबाय था बेगाबो नै आंना टुकटार थुबा जायो ओंखायनो गावजोब्बाय मबाइला सोरबा मबाइल फाहामोबा बेयाव होफैनो हागोन आरो मोनखाजोबो गासिबखौबो मा दंजोबो आंनि मबाइलखौ खुलिबाय आयु मबाइला लोमजाबाय नै लोमजाना बेन्डेज मारिजोब्बाय माने गोरिब जिबन गावब्रायनायफोरखौनो लानांगौ उफाय गैया ट्राइ खालामनो खेबसे आंखौ फसायदो खिन्थु आं खनसेबो बेखौनो फसायना गालांदोंमोन र' आं फसायनाय गैलालै लांबाय सोरबा नों आं फसायनायखौ सोरबा लाना थांबाय आयु आंखौ मन'गोन हायो इख' मोजां जाया आंनो बिदिखौ नाङा गैयाथ' गैया सेन गैयिसो जानांगौ इयो नै इयो नै इहायनो दं नै गाहायावनो दं इउ दामानो 500 गिखायो आंहा बिदिखौ नुबा 600 नै आं बिदि लंपेन्टखौसो गाननो लुगैदोंमोन ओमफ्राय इयो माबासोलै गोबासो गाननाया आङो एख' नाया ओमफ्राय माबाल' नायगोन ओरैनो बैखौ नायनो र' आयौ लंपेन्टआनो गुदुंथार जागोन बियो ना हराव गानना उन्दुनो मार गुदुं जाखागोन इयो बेसेबा दामा 500 सुनोबो गिलिर जागोन खिन्थुबा नै इयो गुदुं जागोन ओमफ्राय दामाबो नै 800 गुदुं जागोन आरो मोजां नुदों जौसुं मोजां छोरा itu sudah mikir lagi. Badmintonnya dalam gede asla. Birat giko le ye. Angke kan nih kelabai. Misal aku mabung nih ang begiko. Sampai ang mabai jin kelada nih. Tama be. Ngakit nih. Isik kirpin na. Dam gede. बल थरसेसे नागिरनांगौमोन माबानो टेपेंनो लांनो गथ'फोरनि गेलेग्रा नै मा मा थायो स्ट्रबेरि बबे स्ट्रबेरियाबा
स्ट्रबेरी गैया खोमा बेहाय नैयाव आंगुर दं खोरदै माबा माबि दं नैयाव आनारसबो दंलायो पाइनापोल वाटारमेलन ग्रेप्स गला लाबो नों बायना हरबाथाय लागोन आं गेलेग्रायानो बापरे नों बायना हरबा लामारगोन आं हरसाके दे आपेल एसे जमायनो बेसेबा 149 एसे जमायनो दासो 5 बोसोर जाहांदो जोंहाना फिसालायानि नायलाय फिसालासो आंनि मानि नायदो 5 बोसोर जास्लाबाखै नालाय दुस्थ' गेलेनो लुगैयो नै फिसालाया आंना देलायनो मोनदों दासो आयनायाव नायब्रा बेग नायनि र' बेग मोजां फैदोंना फैयाखैबा आंनाव दंखायो नै बेखौसो मोजां नुबाय आङो ओमफ्राय माबा सिब्र'खौसो मोजां नुदों आं र' बेग नायनो बेसेसो 200 लां नामा आङो 200 ल'थारफोरनि मोजां नुदों आङो दङ दंनायाथ' बेगाव अनेक जाबाय आंनाव थेवब्लाबो नैबे 200 दा लागोन बेदर सावग्रा लांमारगोन आं हरसेयाबो बावदोसो नै बिलाहि ओरै सावनो हायोथ' इमान टुकटुकआनो 98 फैगोनसो आरो इबा बेसे बियो 69 बियो बबे मायो माबायो लाइटआलाय हराव लाइट माबायो जे कारेन्टजो नै लाइट नांगौबा पाक्का न'फ्रावसो समायो बेसे 800 799 799 माने टुकटुकल'नो नै दाम आं टावेलखौसो मोजां नुदोंमोनलै बेसेसोबा इफोरबा $99 जानो हानाय ओइ बिबारजों थांनि थुनाय बेदर सावग्राखौ लागोन दे ओमफ्राय आइ देला बेसे 79 नि ना लांगोन आं गंसे बिलाहि ओरै सावनो मोजांथार जायो लाबाय गंसे बेसेसो लायो आंनो इदि नै इदिखौसो नांगौ आंनो बेसेसो नायफैनाय मोनबाबो बेसेसो लायोबा 79 बयाम गिदिरबो नांगौ आंनो फैखो जा आं बिबारसो नायहांदो
देनां जाबासो लांगोन आं 99 लैयो थ'नि लां नामा मोजां आरोलै मालाय न'फोराव साजायना दोननोनो जोंफोरना न'आनो मोजां नङा गोमार मोजां नुबाय आङो र' एसेथ' देखायनो हो काप बेसेबा कापा आं कापसो मोजां नुदोंमोन खिन्थु जोंहा कापसो नांगौ ओमफ्राय नैयो 299 इमान गिदिर गिदिरखौ नाङा नोंसानाव सागं गैया सं नै सागंआ लाना थां नोङो इखौ लाना थांनो अ नांगौमोन ओमफ्राय दामालाय नोगोदखा नो 50 थाखा लाना थां सागं गैया नोंसा मोजांखाने पाइप सोना लोङो 200 इयो 200 ओइ नै नाय दं बेलथाय अ याय ए थांनो लांनोसै ब्रिजआ जाबायानो खोमा इनि itu gimana? Itu aku 20 টাকা লব তোমরা দাম কত টাকা 140 লাখ আছে না একদম bisa gederni geder কোনটা তুমি তো जोबोर थांबाय थानोसै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय